अन्नानै जायफोरा आखाइ दिखांदों बेयाव गसंफैनो हागोन नामा? जों प्रार्थना खालामदों। जेबो गिनांगौ गैया। जायफोरा आखाइ दिखांबाय अन्नानै सिगाङाव फै। आखाइया जायफोरा दिखांबाय अन्नानै सिगाङाव फै। जों आरज खालामनि आरो आं खावलायगोन आंनि पास्टर लोगोफोर अन्नानै सिगाङाव फै। अन्नानै पास्टर लोगोफोर सिगाङाव फै। जों प्रार्थना खालामगोन। हालेलुया। जायफोरा सानदों आं बोरै गसंहैगोन नङा। जायनि गोसोआव दाबो सन्देह दं, जायहा गावखौ सानदों दाबो आं सन्देहबो, आं दाबो जिसुनो कमप्लिट आंनि जिबनखौ होनो हायाखै होनना अन्नानै सिगाङाव फै। एसे सिगाङाव आरो जों ओरैबायदिबो दङ। दहाय आं मोनसे मेथाइ रोजाबदोंमोन। खोमाजों खोनाबाय आङो रोङाखैसै, मेगनजों नुब्लाबो सिनाय हाराखैसै, माबावनो गोमाबाय सिनाया रोङा जाबाय, माबावनो गोमाबाय सिनाया रोङा जाबाय, हरगौ जों खोनानो मोनो, खोनासङो, खिन्थु जों बेखौ गोसोआव लानो हाया। मेगनजों जों नुयो, नाथाय जों बेखौ सिनायनो रोङा। मानि थाखाय? खारन जों बे बुहुमाव दं, जों जोंनि थैयाव दं, जों जोंनि मोदोमाव दं, आरो बे मोदोमा अरायबो लागायबो पापजोंनो थाबाय थागोन। बिनि थाखायनो इसोरनि रावखौ जों समाव गोसोआव लानो हाया। खिन्थु अनजाग्राफोर सिन्था दाख्ला, नोंथांमोना बेयाव जायफ्रा गसंफैबा साफ्रोमबो सानदो जिसुनि खाथियाव नोंसोर फैदो आरो जिसुआ नोंनि थाखाय उकिल, नोंनि थाखाय बानसग्रा, नोंनि थाखाय रायसग्रा, नोंनि बिबानखौ बियो लाग्रा, आरो बियो नोंनि पापखौ लानानै बियो दिनै गावनि धार्मिकखौ होग्रा। जायफ्रा उनफ्राव गसंनानै दं बेयाव फैयै साफ्रोमबो नोंथांमोनाबो जेराव दं बेयावनो नोंथांमोना गावखौ जिसुनियाव बुंदो, जिसु आंनो नोंखौ नांगौ। सानफ्रामबो इसोरनि सिगाङाव आंनि थाखाय रायसनो आंनो नोंखौ नांगौ। जिसु सानफ्रामबो आंनि दाय गोरोन्थिफोरखौ बानसनो आंनो नोंखौ नांगौ। जिसु इसोरनि सिगाङाव सानफ्रामबो आंखौ रायख'ना होनो थाखाय आंनो नोंखौ नांगौ। जिसु नोंथांमोना जेराव दं बेयाव नुनो हागौ। जों बयबो आखाइ दिखाङो, जों उनाव थानायफ्राबो आखाइ दिखाङो, आरो जों प्रार्थना खालामनि। जों रावखौबो राव नायनाय नङा। आंनि पास्टर लोगोफ्रा आखाइ दिखांना जों प्रार्थना खालामनांगोन। नोंथांमोना जों आंनि उन बुं दे, ओमफ्राय बिनि उनाव नोंसोरो गाव गावनि गोसो मोदोमजों जों प्रार्थना खालामदो। जिसु आंनो नोंखौ नांगौ। नों आंनि थाखाय इसोरनि सिगाङाव रायसग्रा, नोङो आंनि थाखाय इसोरनि सिगाङाव बानसग्रा, नोङो आंनि थाखाय इसोरनि सिगाङाव उकिलनि खामानि मावनो नोंखौ आंनो नांगौ। जिसु आं नोंखौ दानो फोथायबाय, आंनि जिबनाव सन्देह गोजान खालामदो। हालेलुया जिसु, हामबायनो जिसु। दिनै नों आंनो फोरोंबाय, नों आंनो खोन्थाबाय, दानो आं नोंनाव गथायो। नों आंजों जेब्लायबो थानानै इसोरनि सिगाङावनो आंखौ रायथिनानै होदो। हालेलुया। जों प्रार्थना खालामनि, जों बयजों बिनो अननानै साफ्रोमबो प्रार्थना खालाम।
이스나비 할렐루야 할렐루야 오 할렐루야 thank you Jesus 아빠 있어 너네 배고프나이 사프럼버 자이퍼라 아빠 너네 시가 아카이 康바이 자이퍼라 거서 모든 지우자 아빠 있어 너네 카티아오 가우코 논바이 프로브 배고프나이 사프럼커브 너네 너네 방수가 너 어라이버 비스니 타가 라이수그라 자데 너 어라이버 비스니 비반코 방수그라 자데 할렐루야 Hallelujah, Pastor. Thank you, Jesus. Hambaina, Pastor. Prabhu, Bel Gasi Gosonai, the Pendelism Tanai, Saprism, Zisunimoi, Barho, Zisunimoi, Asirbat her, Bel Pena Saprandivisional, Nonika Tar, Jesus, Bisako, Sam Prumbo, Noni Lamazan Tabanatake, no Bisano, Bulagara Kramani, hallelujah. Thank you, Jesus. Hallelujah. Apa isya nungko hamba ina baknade. Hallelujah, Prabhu Jesus. Thank you, apa isya nungko hamba ina baknade. Besong ni takai. Piau pene saprom. Dani bisnis simona. Besen kesa apa isya. Sumung ni jiwa besen kesa. Be besen kesa simona. Dani nuni kacau pedang apa isya. Jesus Christ ni mama. Piau pene saprom. Ang berhubaya pasal, nang tanai pasal, nang hanai ber, dan yang bini so saksi dengan pasal. Oh, Prabhu Yesus, bel gosonai, seneba, kata kona hayi, bemar dong Prabhu, Yesus ni nama, nabi ko kesan kalam, dan nabi bemar perkobe, Yesus ni nama ne kesan kalam, mana na pasal, nabi baik kolik nai dong. Jisuni madama buzanai sabukni karai puja seni bemar paham jupaya pasal seni bajuni jiwa nomba Jisuni namai jiwa nakap seni ba bikasana nomba Jisuni namai bikasana kezanja artinya kai sana nomba Jisuni namai nang kezanja mana na Jisua kau ni madamni sabukni buzanai karai puja biar nang kusukaba. Hallelujah. Hallelujah. Thank you, Jesus. Oh, hallelujah. Pastor. Nuko besama jopne gaya hamba ina baknani. Oh, thank you, Jesus. Getar ziu nang pe. Getar ziu nang pe. Angkong lang ne zisunia. Thank you, Jesus. My sister malang tahu nani onaya, dani apa nani bisapra, nani siang ko somba, kau pun dani Prabhu, arbau na Prabhu, nani ang bisar pagamba, bisar ko pagamde, patay na ko binte kamde, kathar jiusan na bisar pagahde, si salamay bekasay ko magkasakana hanay nanga berhude, mana na nanga bumde. जेब्ला गोथार जिउआ फैगोन बियो नोंसोरखौ बोलो होगोन बियो नोंसोरखौ दैदेनगोन बियो नोंसोरखौ सहाय होगोन आरो गासै आं फोरोंनायफोरखौ बियो नोंखौ गोसोखांहोगोन माने बेनिखायनो आफा इसोर बेयाव फैनाय साफ्रोमनिबो जिबनाव प्रभु नोंनि गोथार जिउनि बोलोजों सुफुंदो बिसोरो जोङो न'आव थांनानै गोथार जिउआव बिसोरखौ सहाय होयो गोथार जिउआव बिसोरखौ दैदेनो गोथार जिउआव बिसोरनो गासै कनफारेन्सआव इसोरनि रावखौ मोननायफोरखौ गोसोखांनानै नोंनि थोनाय बोसोनजों बिसोर जोङो थाबायनो हायो गोजोनै खौसेयै मण्डलियाव न'खराव गामियाव समाजाव ज' ज'यै आफा इसोर नोंखौ ग्रें ग्रें खुलुमनानै जोङो हामबाय होनो हायो जिसुनि नामै आमेन जों बयजों बुंनि आमेन प्रेज द लर्ड हालेलुया हालेलुया अननानै बयबो जिरायदो आरो हामबायसै इसोरा नोंसोरखौ बोर होथों आफा इसोरनि बोर आरो आशीर्वादा अरायबो थाथों जेरै बाइबेलाव बुंदों गोथार जिउआ जेब्ला फैगोन बे गोथार जिउआ नोंसोरखौ सहाय होगोन बोलो होगोन फोरोंगोन दैदेनगोन आरो बे गोथार जिउआनो जिसु दिनै साफ्रोमबो जिसुखौ मोननायफ्रा गोथार जिउ गोनांजोब
नों बेखौ गिनांगौ गैया बे गोथार जिउआ नोंनो दंखायसो दिनै इसोरखौ गाबज्रिनो हादों बेनिखायनो अनजाग्राफोर आफा इसोरा नोंथांमोन साफ्रोमनोबो उसिग्लाय जासे बोरखौ दिनैहाय नोंसोरनो होथोंसै आरो अरायबो इसोरा बे संसाराव जेसे गोबाव दोना मानो बे एसे गोबावसिम इसोरनि गोजोननाय शान्तिखौ लानानै न'खराव गामियाव आरो मण्डलियाव गोजोनै खौसेथियै इसोरखौ खुलुमनो हाथोंसै जिसुनि नामै आमेन हामबायसै।